गेलेनायनि फारसे बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां खौरां। गपिनाथ बरदलै ट्रफी टुर्नामेन्टआव रानार्स आप महरै बान्थाखौ आजावदों बिटिआर हालामनि चिरांदुवार एफसिआ। गुवाहाटी गेलेमु गौथुमनि बानजायनायाव गुवाहाटी नेहरू स्टेडियामाव खुंनाय 60 गपिनाथ बरदलै ट्रफी टुर्नामेन्टनि फाइनाल मेचखौ दिनै चिरांदुवार एफसि आरो अल इन्डिया एफसिनि गेजेराव गेलेयो। फाइनाल गेलेना 3-1 गलाव जेननानै रानार्स आप जानो हायो। बे फाइनाल मेचआवनो चिरांदुवार एफसिआ 1-3 गलनि फारागथियाव अल इन्डिया एफसिनि हेंथायै जेननाङो। नाथाय फाइनालाव जेनदोंब्लाबो चिरांदुवार एफसि हानजाया रानार्स आप बान्थाखौ आजावनो हादों। रायजोनि गुबुन मोनसे देरसिन फुटबल बादायलायनाय गपिनाथ बरदलै ट्रफी टुर्नामेन्टनि फाइनालसिम गेलेनो हानाय आरो रानार्स आप बान्थाखौ देरहानो हानायाव जोबोरै गोजोननाय फोरमायदों चिरांदुवार एफसिआ। चिरांदुवार एफसिनि रानार्स आप बान्था मोननाय आरो मोजां गेलेनो हानायनि सायाव हानजा दैदेनगिरिया मा बुंखो फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। जोङो इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ मोनफ्रोमबो मेचआवनो जोङो सोलोंबाय थादों। थांनाय बोसोराव जोङो सेमि फाइनालाव जोङो जेननानै थांदोंमोन, नाथाय नैबे बोसोराव जोङो फाइनाल गेलेनो हादों आरो फाइनाल गेलेनानै जोङो दिनै रानार्स आप जानो हाबाय आरो फैगौ बोसोराव जोङो चेम्पियन जागोन होननानै मिजिंथिदों। बियो जोंनि थाखाय जोबोद गिदिर मोनसे जाफुंसारनायखौनो जोङो बुंनो हागोन। गेलेगिरिफोरखौ जोंनि गेलेगिरिफ्रा बिथांमोनहा जोबोद मोजां गेलेदों, जोबजासिम नांदों आरो गोबां एक्सपिरियेन्स नांबावगौ। इन्डिया लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव एक्सप'जार नांगौ आरो बिनि थाखाय जोङो इउनाइटेड चिरांदुवारा हाबा मावबाय थागोन। दिनै देरहासारनायनि मासिखौ लानो हायासै, रानार्स आपखौ मोननो हाबाय। मोनसे गोरोन्थि जानायनि थाखाय फाइनालखौ देरहानो हायासै सानो नामा? मोनफ्रोमबो मेचआवनो उइनाराथ' मोनसेल' थाखायो, सासेल' थाखायो। दा भुल होननानै जोङो बुंनो हाया, मानो होनोबा खेलायाव जेननाय देरहानाया थाखायो। बिथांमोना जोंनि जेनाखि प्लेयार्सफोर बिथांमोना जोबोद मोजाङैनो गेलेदों। बेबो रानार्स आप जानायाबो दिनै बे लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी बायदियाव रानार्स आप जानायाबो जोंनि थाखाय जोबोर गिदिर बाथ्रा। मानो होनोबा इउनाइटेड चिरांदुवार एफसिआनो गिबिसिन क्लाब जायनाखि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय नैबे ट्रफियाव रानार्स आप जानो हादों। बुंनो थाङोब्ला बेयो चिरांदुवार एफसिल' नङा, बियो सारा बिटिआरनिनो मोनसे मुं लाबोनाय, मुंदांखा खालामनाय लाबोदों। बेनि सायाव मा बुंनो सारा? दिनै इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौनो रिप्रेजेन्ट खालामदों आरो दिनै बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय बियो जोंनि ओनसोलनि थाखायनो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं सानो। बे मोनसे गोजोनथाव खौरां, मानो होनब्ला बे क्लाबा लास्ट इयारनिफ्रायसो जों गायसनजेनदों। लास्ट इयार जों मानि बेखौ जोङो सेमि फाइनालाव जेनलांदोंमोन, ओमफ्राय नैबे बोसोराव जों फाइनालावहाय रानार्स आप जानो हाबाय। बे मोनसे गोजोनथाव खौरां आरो जों बेसिकेलि गासैबो जोंनि गथ'फ्रा गासैबो दा सोलोंथाइ लानानै फैनाय मानसिफोर आरो दाबो एक्सपिरियेन्स गैजोबा, होमब्लाबो खस्थ'नि आरो गासैबो मानि हार्डवर्क खालामदों, मोजां गेलेदों, जों थिननाय बायदि बिसोर गेलेदों। ओंखायनो जों दा बे मासिखौ मोनबाय, जों गोजोननाय दं आरो गथ'फोरनि सायाव। नोंथांमोना दिनैनि फाइनालावहाय देरहासार जानो हायासै, रानार्स आप जाबाय। माबा मोनसे गोरोन्थिफोर जाबोदों सानो नामा नोंथाङा नोंथांनि टिमनि जानानै? गोरोन्थियाथ' बेनो, मानि जोंनियाव एसे मिसपास दङ, गासिबो उन्दैफोर नालाय मिसुरेट नङा। दा मिसपास जायोब्ला मानि गेमा मोनसे जेननायाव लामायाव थाङो। होमब्लाबो हागौमानि गथ'फ्रा कारेक्सन खालामदों, मोजां गेलेदों। बिनि थाखाय आं गथ'फोरखौ मानि वेल डान होनो आरो मोजां गासिबो गेलेजोबदों। बिनि थाखायनो आं जेबो मानि उसुबिदा मोनाखै आरो गेलेनायनि थाखाय। जोंहा मानि थांखि दं, मानि जोंनि बड'लेण्ड हालामनि जेसेबां गथ'फोर दङ बिसोरफोरखौ जोङो मानि केरियार बानायलांनो आरो बिसोरखौ चान्स होनो, मोजां गेलेगिरि बेयावल' नङा, बिनिफ्राय मोजां गेलेनानै इन्टारनेसनेल नेसनेल टिमाव थां, बेखौ साननानै जों बे टिमखौ बानायदों। दा गासैबो गथ'फ्रा दा एसे मोजां दङ आरो जों गथ'फोरखौ मोजां खालामलांगोन, जों सेस्था खालामनो हागौ मानि। गभर्नमेन्टआ मानि मा होनबावनो, मानि दा स्पर्ट्सनि फारसे एसे मानि हेफाजाब होलाङोब्ला, मानि इनकारेज होयोब्ला गभर्नमेन्टआबो, होमब्ला इयुननि जोलैनि थाखाय मानि बड'लेण्डनि गथ'फोरनि थाखाय, बर' गथ'फोरनि थाखाय मानि डेभेलपमेन्ट मोनसे मानि लामायाव थांगोन। ओंखायनो जुदि एसे नोजोर होयोब्ला मोजां गथ'फोरनि सायाव, मानि स्पर्ट्सनि सायावहाय। दख'ना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दख'ना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों।
बेजों लोगोसेयैनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।